लोगोफोर दिनै बे भिडिअ नोंथांमोनहा मोनसे जबनि निउस मोननाय जागोन जायफोर बिथांमोना साख्रिनि निउस नोंथांमोना आंनाव डिमान्ड खालामबाय थायो बिथांमोनहा नुनो मोनगोन बाहाय बेनिखायनो जायफोरा इन्टारेस्टेड दङ साख्रि नागिरनायनि बिथांमोनाल' नायबानो जाबाय गुबुनफोरा नायाब्लाबो जागोन कन्टेन्टआ नोंथांनि थाखाय मिलायाखैबा नोंथाङा दा नाय जुदि नोंथांनि थाखाय नांगौ जादोंब्ला नोंथाङा नायलांदो साख्रिनि रादाब बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय नेशनेल हेल्थ मिशन बाहाय नुनो मोनदों केटेगरिया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय आं बाहाय स्र' खालामनानै होखादों नोंथांमोनहा बेखौ नायलांबानो जाबाय साख्रिनि रादाब नेशनेल हेल्थ मिशननि आसाम बेनिफ्राय होनाय जादों बेनिफ्राय नुनो मोनदों लास्ट डेटआ जाहैबाय 15 जुलाइसिम एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ केटेगरिया जाहैबाय कन्ट्राक्चुएल बेसिस पारमानेन्ट नङा बेयो कन्ट्राक्चुएलावसो बेनिफ्राय एप्लाइ मोडआ जाहैबाय अनलाइन जागोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हानाय जागोन बेनिफ्राय ओरै गोजौआवबो लानानै नायलांदो बे साख्रिफ्रा मा नोंथांमोनहा बेखौ नायनानै लालांदो फार्स्टआव नुनो मोनदों रेकर्ड किपार काम मनिटरिं एन्ड इभालुएसन अफिसार बेयाव थाखाय बे पस्टआ 7टा दङ गासै 18 निफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेनिफ्राय एनि ग्रेजुवेट जायखिजाया ग्रेजुवेसन बानजायो एनि डिसिप्लिन जायखिजाया डिसिप्लिननि आर्ट्स कमार्स साइन्स जायखिजाया जाजोबनो हागोन सेलारिया जाहैबाय 10,000 कन्ट्राक्चुएल नालाय बेनि उनाव पारमानेन्ट जानायनि चान्स दङ नोंथांमोना बेखौ मिथिगोन दानिया नैबे ग्रेजुवेट होनाय लोगो लोगो 18 इयार्सआ बेयाव जाहैनाय नंला 18 इयार्सआव रावबो ग्रेजुवेट जाया बिनि थाखायनो 23 नांगोन मिनिमाम बेमब्ला ग्रेजुवेटनि उननिफ्राय 43 इयार्ससिम जाहैगोन आरो बेनिफ्राय केस रेजिस्ट्रार एसिस्टेन्ट बेयाव नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन 15टा पस्ट दङ बाहाय 18 निफ्राय 43 होदों बाहायबो बाहाय हायार सेकेन्डारि पास जाबानो जायो नाथाय कम्पिउटार नलेज मिथिनांगोन होनदों बिनि थाखाय नोंथांमोना बेखौ बाहाय जायफोरा इन्टारेस्टेड दं एप्लाइ खालामनो हागोन बेनि थाखाय 8,000ल' बेयाव 8,000ल' जागोन कन्ट्राक्चुएल बेसिस नालाय उनावहाय साख्रिया पारमानेन्ट जायोब्ला नोंथांमोना सेलारिया बांनो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन अनलाइन एप्लाइ दङ बाहाय अनलाइनसो बे अनलाइन एप्लिकेसननि नोंथांमोना जानाखि लिंक दङ बे लिंकखौ डिसक्रिपसनाव अलरेडि होखानाय दङ डिसक्रिपसनाव हाबनानै एप्लाइ खालामहैब्लानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बे मोनसे बेनिफ्राय डिसक्रिपसनाव हाबनायखौ नोंथाङा दाबार जुदि लिंक एप्लाइ खालामथ'वाब्लाबो डिसक्रिपसनाव हाब गोबां नोंथांनि थाखाय मोजां भिडिअफोर नेनानै दङ बेनिफ्राय नोंथाङा दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला भिडिअखौ लाइक खालामाखै खालामनानै हो ओमफ्राय नोंथाङा नटिफिकेसन बेल फैयोबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनायनि उनाव नटिफिकेसन बेल थुनानै हो उननि भिडिअ मोनबाय थानांगौनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।